खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन क'क्राझारनि सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ फारसेनिफ्राय सिलिंखार खालामनायनि लामायाव माखासे आयेन बेरेखा हा आवग्रिग्राफ्रा हा दखल खालामनानै न' बां लुनानै थादों गेदेर दंफां लाइफांखौ दानफायनानै फानदों आरो बन जानो थाखाय फिसा दंफां लाइफांफोरखौ दानफायदों सोरखारा हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनायाव फेलें जानायखौ नुनो मोननाय जादों क'क्राझाराव थानाय सिखोना जोहोलाव हाग्रामाखौ नेशनेल पार्क महरै फोसावनाय जादोंब्लाबो दासिमबो सिमाखौ थियै फोसावनानै होआखै बेनिखायनो बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारा जाहाथे थाबैनो सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिमाखौ थि फोसावनानै होयो बेनि थाखाय हाग्रा बिफाननिफ्राय खावलायो जुदि सोरखारा सिमाखौ थि फोसावनानै होयोब्ला जों आयेन बेरेखा हा आवग्रिनानै थानायनि हेंथा राहा लानो हागोन होननानै फोरमायथि हाग्रा बिफाननिफ्राय आरो जायफोर आयेन बेरेखा हा आवग्रिनानै दखल खालामनानै दङ बिथांमोनहाबो हाग्रानिफ्राय ओंखारनो राजि जुदि सोरखारा बिसोरनि थाखाय गुबुनाव थानायनि राहा खालामनानै होयोब्ला होननानै फोरमायथि हाग्रा बिफाननिफ्राय गुवाहाटीआव हरनि गेजेराव फिन जाब्रबथायाव साथाम सिख्लाफ्रा जिउ खोमानो गोनां जायो बेनि मादाव सानैया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव जोबथा हां लायो हरनि बा सोरांसि 3:50 समाव जानो मोनो बे जाथाया प्रग्राम नायनानै सुइफ्ट गारिजों फैफिनबाय थानाय समावनो सोरांसि 3:50 समाव गंसे दिदोमै थानाय ट्राकआव गोख्रोङै सौख्रांफैयो जायजों सानैया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैयो AS01GP0562 मारुति स्विफ्ट गारि बेखौ भारा लानानै बिथांमोनहा मोनसे प्रग्राम नायहैदोंमोन नाथाय गुवाहाटीनि मादघारियायाव थानाय गेट हस्पिटालनि साखाथियाव गंसे दिदोमै थानाय ट्राकआव गोख्रोङै सौख्रांफैयो जायजों बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनो जाब्रबथाया ओरैबायदि गोख्रोंमोनदि गारिया थेर-बेथेर जानायजों लोगोसे साथामबो जिउ खोमानो गोनां जायो ओजोंहाय स्विफ्ट गारिखौ सालायग्रा ड्राइभार शामिम आहमेदआ बे समाव खारखुमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों जाब्रबथायाव जिउ खोमानांनाय साथामनि मुङा पूजा साहा आरो आकांक्षा सैकिया बिथांमोनहा रयेल ग्लबेल इउनिभार्सिटियाव खामानि मावोमोन आरो गुबुन सासेया बङाइगावनि थागिबि मुङा आर्मिना आहमेद आरो बिथाङा बिटेक फरायगासिनो दंमोन फांसे फांनै नङा गोबां दंफांफोरानो बायनानै लामायाव गोग्लैसिनदों जायनि जाहोनाव लामाया बन्द जानानै थानो गोनां जादों आरो बेजों लामाजों थांलाय फैलाय जानाय सुबुंफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव बारहुंखानि सिमब्रेनाय जेराव गोबां दंफां लाइफांफोरानो बायसिनदों सामथायबारि दादगिरि गेलेमफु भुटान र'डआ गोलाव समनि थाखाय ब्लक जानानै थानो गोनां जादों मानो होननानै बुङोबा गोबां दंफांफ्रानो आरो मोब्लिब खुन्थियाफ्रानो बारहुंखा बारनायनि जाहोनाव लामायाव गोग्लैसिनदों चिरां जिल्लानि अनगायैबो आसामनि दाब जायगायावनो बारहुंखानि गोहोम गोबां जायगायावनो दंफां लाइफांफोरा न' बाङाव बायसिनदों जायनि जाहोनाव न' बाङा बायनो गोनां जादों बेनि अनगायैबो दंफां लाइफांफोरा मोब्लिब थारावबो बायसिननायनि थाखाय गोबां गामियावनो गोलाव समनि थाखाय बा गोलाव घन्टानि थाखाय मोब्लिब गैयै जानो गोनां जादों जायजों सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों फैगौ 29 एप्रिलाव सोनाब बंग'आव बिधानसभा बिसायख'थिनि नैथि खोलोबनि भट होनाया जागोन टिएमसि सोरखारखौ सिफायनो थाखाय बिजेपिआ नारा-नाथा नाजानायखौ नुनो मोननाय जादों जायनि थाखाय बिजेपिनि गोजौ दैदेनगिरिनिफ्राय गाहाय दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मैखोमै बारसोमदों रैखाथि हान्जाखौबो गोख्रों खालामनायखौ नुनो मोननाय जादों अब्लाबो सोनाब बंग'आव गोबां हिंसायारि जाथायफोर जादों थिग बेबायदिनो सोनाब बंग'नि खोला 24 फारगानास जिल्ला जेराव बिसायख'थिनि समाव गोबां हिंसायारि जाथायफोर जाबोदोंमोन सिगांनि समनिफ्रायनो बे जिल्लानि मोनसे जायगानिफ्राय फिन थर 72 सन्देहजाथाव बम बोखांनो हादों लोगोसे बम बानायग्रा गोबां मुवा बेसादफोरबो हमनो हादों सासे सुबुंनि न'निफ्राय बेफोर बमाफोरखौ हमनो हादों मिथिहोनाय बायदिब्ला खोला 24 फारगानास जिल्लानि सिङाव थानाय उत्तर काशीपुर पुलिस थानानि सिङाव थानाय माजेरहाट गामियाव सासे टिएमसिनि मददगिरिनि न'निफ्रायनो बे बमाखौ हमनो हादों बे बमा मोननायजों उदखारिफोरनि आखाइ दं नामा बा लोब्बा दं नामा बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय एनआइएआ केस रेजिस्टार खालामनानै बेनि सायाव नायबिजिरगासिनो दङ बेनि अनगायैबो टिएमसिनि माखासे मावथिनि गाग्लोबनायाव कंग्रेसनि सासे दैदेनगिरियाबो जिउ खोमानो गोनां जादों मुङा देबदीप होननानै मिथिनो मोननाय जादों बेबायदिनो सोनाब बंग'नि गुबुन जायगायाव बिसायख'थिखौ लानानै गोबां हिंसायारि जाथाय जानायखौ खौराङाव मोननाय जादों
नगावनि मरिखलाव लुथिनाय जाथाय जानायनि सानै सोद्रोमाखौ नगाव पुलिसा हमनो हाबाय आरो साथामा दासिमबो खारखुमानानै दङ। फोरमायथिनो गोनांदि साननैसो सिगां सासे डक्टरनि न'आव सोरांसि 3 रिंगासो समाव साबा दाखाथिफोरा हाबनानै हाथियार दिन्थिनानै लुथिनाय जाथायखौ खालामदोंमोन आरो बिगोमाखौ जोखोम खालामदोंमोन। सना रुफाजों लोगोसे 1,50,000 रांखौ लुथिनानै लानानै थांदोंमोन दाखाथिफोरा। जाय जाथाया सीसीटीवी फुटेजाव गासैबो सेबखांजादोंमोन आरो बे सीसीटीवी फुटेजनि सायाव बिथा खालामनानैनो पुलिसा साबानि मादाव दा सानैखौ हमनो हाबाय। हमजानाय सानैनि मादाव मुङा फारियै अमर आली, जाय अमर आलीया सिखाव खावनायनि थाखाय जेलाव दंखायोमोन, लोगोसे मिन्टु मालिक बेखौबो हमनो हाबाय पुलिसा। दुथांफोरा क्रिमिनेल रेकर्ड दंखायो होननानै पुलिसा फोरमायथियो। बिसोरनिया इन्टार डिस्ट्रिक्ट गें अदेबानि गुबुन गुबुन जिल्लायाव सिखाव खावनायनि गेंबो दंखायो होननानैबो पुलिसा सोंनाय फिनाय लानायनिफ्राय मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथियो। आरो दुथांफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय माखासे रांबो हमनो हादों होननानै फोरमायथियो नगाव पुलिसा। इउएसनि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पखौ थांखिनानै फिन गुलि गावनाय जाथाय। जेबो खहा जायालासे जिउ रैखा मोननो हादों डनाल्ड ट्राम्पआ, नाथाय सासे सिकिउरिटिया जोखोम जानो गोनां जादों। वाशिंटन डिसिनि गंसे हटेलाव व्हाइट हाउसनि मोनसे डिनार पार्टी जादोंमोन, जेराव इउएसनि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पजों लोगोसे बिथांनि बिसि आरो इउएसनि गोबां गेदेर दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन। नाथाय सासे सिनाय मोनै सुबुङा टाइट सिकिउरिटिनि गेजेरावबो बा गोख्रों रैखाथि थानायनि गेजेरावबो हाबनानै डनाल्ड ट्राम्पखौ थांखिनानै गुलि गावदों, जायजों सासे सिकिउरिटिया जोखोम जानोबो गोनां जादों। उनाव गुलि गावग्राखौबो रैखाथि हान्जाया हमनो हादों। गुलि गावग्रा सुबुङा केलिफर्नियानि सासे फोरोंगिरि, मुङा कल थमास एलेन, 33 बोसोर बैसोनि। नाथाय मा जाहोननि सायाव डनाल्ड ट्राम्पनि सायाव बेबायदि गाग्लोबनो थांखि लानाय बेखौ मिथिनो हानाय जायाखै। गुलि गावग्रा फोरोंगिरि कल थमास एलेना डनाल्ड ट्राम्पनि सायाव गाग्लोबनायनि 10 मिनिट सिगां डनाल्ड ट्राम्पनि हेंथा गावनि नखरनि सोद्रोमाफोरनो मिथिहोहरनायखौबो कल रेकर्डआव मोननो हानाय जादों। बांसिन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों? मोनदों सानसेयाव। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोनलाय? नुवाखै। दानि नोंसिनि महरखौ नुवाखै आं। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय आं। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।